हाय लोगोफोर आं नैबे सेरगावआवहाय दोङो आरो जोंनि सासे लोगोनि न'आवहाय मोनफैबाय बे सानै न'आव जों हाबगोन हाबनानै जोङो दसे रेस्ट लानोसै रेस्ट लानानै बिथांमोननि न'खराव जोङो दिनै डिनारखौ बानायदों जानायनि थाखाय बे जानायखौ जों जानानै ओंखारलांसै आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन भिडिअफोरखौ नोंथांमोना लोगोसे नायलांबाय थागोन हाबबाय थायो बे लोगो लाहानि न' सेरगाव लोगो लाहानि न' किचेन लोगोनि नायदो लोगोफोरनि बिसोरनि ओंखाम बनायग्राया बनजों बेयाव बन सुनानै ओंखाम बनायो आरोना बन सुनानै बेयाव ओंखाम बनायो दा नैबे किचेन रुमावहाय दोङो दा नै बयल बेयाव बयल बानायदों पनिर बयल पनिर चिज आरो टमेट' आरो लोगोसे बे गावसोरनि फानलु गोलाव बेखौ होनानै बेखौ बयल खालामदों बे अरुणाचल स्टाइल्स बियो खराब मत पाओ, हम तो बहुत बिजी था और ऊपर में चला गया था ये फोन जो दूधू है ना वही फोन जो दूधू है मेरा जो ना तो इसको छोड़ के जाता है आज ही उठाया वो भी दोस्त लोग आया है इसलिए होगा खराब मत पाओ हाँ हाँ पुराना बस्ती दिखाई लेकिन हम तो सेरगांव से है क्योंकि हम सेरगांव तक डिलीवरी करता है बोल के पता नहीं था इसलिए लोगोफोर आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन गोथाव जागोन बादि मोनदों आरोना हम अभी ना भाई कितना हो गया पैसा जो गोथाव जाखागोन बियो बयल जेहेतु हाँ तो हम अभी कर रहे हैं हाँ अब ये नंबर पे करेगा स्कैनर भेज दो तो स्कैनर भेजता हूँ कोई बयला जाबाय दा जानोसै आरोना जोंबो मोनबाय बेनिफ्राय दायो जानो लाबाय दाउ बेदर लाबाय ओमफ्राय दालि आरो नैबे पनिर चिज बयल जानो लाबाय जानोसै दायो माखासेया गाहायाव जिरायना जादों माखासेया गोजौ जादों जास्ट थाबायलै गोथाव दाबाथि बयला गोथाव ना जाबाय नै बिसोरबो आंबो जानोसै आरोना दायो